हेलो लोगोफोर बरायबाय नोंथांमोन बयखौबो आंनि नैबे मोनसे गोदान भिडिअआव आङो दिनै नोंथांमोननि थाखाय मोनसे भिडिअ लाबोनो हास्थायलायबाय आरोना लोगोफोर दिनैनि बे भिडिअआनो जागोन मा होनना बुङो हाबा जानो थांगासिनो दे जोङो लोगोफोर आरो आङो बबे गामियाव थांगोन हाबा जानो आरो सोरनि हाबा जागोन आङो बेखौ नोंथांमोननो गुवारै दिन्थिलांगोन नायलांबाय थादो आरोना लोगोफोर जोङो सोर सोर थांगोन आङो बेखौबो नोंथांमोननो दिन्थिगोन आरो हाबाया मा गामियाव जादों आं बेखौबो डिटेल्स नोंथांमोननो फोरमायलांनो नाजागोन दे लोगोफोर दे लोगोसे आंजों फैफाबाय थादो लोगोफोर माने हाबा जानो थाखाय हिन्जावा प्रेजेन्ट बायदों आरो नै प्रेजेन्टआ मा प्रेजेन्ट लागोनथाय मिथिला प्रेजेन्ट लाबाय थादों दायो मिथिंनाय नुहरदों सिङाव आं हाबासै आं गारियावनो जबाय थाबाय लोगोफोर नायबाय थादों आरो ना प्रेजेन्टखौ लाना फैबाय नै 20 खुस्रानांगौ आंनो र' मा मोनजाबाय ने फाइनालि हाबा जागोन गामिखौ जोङो सफैबाय आरो दायो नै बेनो दै गामिया नै बे गिर्जा न' बेखौनो बुङो जाहैबाय भितर सनाय गामिनि गोदान गिर्जा न' बनायबाय थादों बेयाव खालि दायो हाबाथिलियाव सफैबाय हाबाथिलिथ' नङा सफैबाय आरो ना गामियावनो ओरैबायदि गारि भिर गोजानाव दोननांबाय एसे थारमाने लामाया एसे फिसा नालाय एसे गोजानावनो दोननांबाय आरो गारिखौ एसे नायलांसै दिन्थिलांसै लोगोफोर दैबालु एक्टर जाखांबाय थांसै लकेल दाउ दे थिग दङ दे फाइनालि फैबाय नै फाइनालि हाबाथिलियाव सफैबाय नै लोगोफोर ओरैबायदि मोजां खानै जायगाया आयो बा दै स्राय बा बरियालै जायगाया नै बेनो हाबाथिलिया दै जिरि खाथियावनो मोजां एसे हाबलांनो नाजानोसै लोगोफोर हाबा सिङाव बेनो हाबाया सोरनि हाबा होनना बुंदोंमोन मोनसे रिवार्ड एन्ड माबा रंजालि एसे दा सिंनि नुथायखौ दिन्थिलांगोन दे लोगोफोर नायलांबाय था एसे सिङाव हाबलांनानै दिन्थिलांनो नाजानोसै लोगोफोर है जाखांबाय खैयासो दांनाय मोनथो नोंसोरलाय थांसै दे जायाव ओंखाम जानो नेबाय थादों दे ओंखाम जानो नेबाय माने जायगाया एसे फिसा नालाय दिनै जानो रेडि जानानै दङ आरोना दानि ओंखाम जानो जिरायबाय जोङो नै ओंखाम रानग्राफोरखौ एसे दिन्थिनोसै आरो आइटेमा मा एसे दिन्थिनोसै जों ओंखाम रानग्राया नै केटारिंनि हेड बिथाङा नै देरहा केटारिं दङ नामा नोंस्रा ओंखाम रानग्रा इयुथनि थिग दङलै जानोसै लोगोफोर आइटेमाथ' बर'नि हाबा होनना बुङोब्लाथ' मिथिखायो गोगोम जाखायो बेदर मा सेलायलायनोसै बिसोरो हाबा मावग्राफोरा थिग दङ ना थिग दङ लोंनाय जानाय थिग गासिबो अके थोब्लिद माब्लिद गैया लेभेल आग्लाय सिग्लाय सारि हत्र मनसो जागोन थिग दङ संगासिनो नै बेदर नै नै बिथिं स्टकआव दंखाबावोसो आरो नै बिथिं नै आरो नै बिथिं नै मावरिया मथा मथि बियो 10
तेलासो केराहि भाजा खालामबाय सबजि संबाय सबजिखौ 10 केराहि सबजि संनोनो बेसांनानै संजोबदों ओमफ्राय गावानि थाखाय लरहासे रुना लादों बियो थिग दङ सबजि संनायाव सोरनोबा नांगौ जायोबा बिथांखौ लिंहर ना कन्टेक्ट खालामनो हागोन आरो नै बिथिं होगासिनो बेदर बेलाय मा बुस्थु ओइ दाउ बेदर संनायानोसै न लेभेल बेदरा सिन्थायानो गैया नै होगासिनो अमा संदों आरो संदों ना थिग दङ सले रेस्ट गैया आं जा आरो जा ना आग्लाय बिग्लाय थोब्लेट माब्लेट नङालै बर'नि हाबाखौथ' मिथिखायो बाङाय बांलाजों जाया गासै 8टा अमा फुथारबायनो 8टा बे हाबायाव हौवा गोदान हिनजाव गोदाना जाहाने नायना लाङो फाइनालि दायो जाखांबाय लोंखांबाय बेनिफ्राय दायो लामाथिंसो ओंखारबोबाय आरो बिदि